हेलौ हेलौ लोगोफोर दसे रायलायनो फैलायबाय नै दसे रायलायनोसैलाय फैदो लोगोफोर हेलौ लोगोफोर दसे रायलायनोसै फैदो हेलौ हेलौ लोगोफोर हेलो फ्रेंड्स आ जाओ बात करने के लिए थोड़ा बात करती हूँ समझारी रही है हाय हाय मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ राहुल हेलो हेलो राहुल No. Lady, oh नीचे गए हेलो लेडी रॉय आप आपको हाँ आपको बक्सा में बात करती हूँ सूरज हेलो हेलो सूरज मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ अरे हाय हाय हेलो हेलो स्टेनाव बाव थाखो थायो करण कुमार होनो बिस हाय हाय करण लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ करण कुमार
HP camera nè. Hello nè, hello HP. लाइट होदो लोगोफोर लाइट होआखैबा लाइट नहीं किया तो लाइट करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ कौन कोई है नहीं बस हाँ Puzli Revi mana nangko nangga ho ha ai rồi cô OSP emang kah se ini nama kah se ho mana जी मैं बुआई कब से हूँ आप बताइए आप कहाँ से हो खालामदोंमोन आङो कम खालामबा हेलौ लोगोफोर सोरबा नुसनदोंबा फैदो दसे रायलायनोसै हेलौ फ्रेंड्स हेलौ रमायना मुसाहारि मा ओंख्रि जाखो आब' होनबायना ओंख्रिया माबामोन जोंहा बावलायबायसो जानानै थास' बिबार ओमफ्राय फाजा ओमफ्राय दालि ओमफ्राय दाउदैमोन रमायना आगै आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो रमायना आगै हेलौ लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला दसे रायलायनोसै फैदोलाय दिंगा ब्लग लाइक दान बाजै आङो न'आव फैबाय न'आव थांबाय आरो नोङो ना लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दिंगा आंनि एलबि स्टुडिअ'आव नुजाना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दीपक हिंदी बात करो हिंदी बात भी करती हूँ थोड़ा थोड़ा दिंगा ब्लग मा बाजै दिंगा मा ओंख्रि बाजै ओंख्रिया एसे बुरजायानोमोन थास' बिबार दाउदै ओमफ्राय दालि मा खालामदों दिंगा खिथाहरदो होनबाय आरोना
दासो न'आव सफैदों होनबाय दासो सफैदों आरोना न'आव अबेयावमोनलाय नोंनिया दिंगा थिपखाय थिपखायनि आरोना नोङो सुमित्रा दिदि होनबाय आरोना कि खबर फाइटि सुमित्रा दिदिल' होनबाय आरोना फाइटि ना मा जाखो फाइटि होनबाय दिंगा होनबाय आरोना सिमन हाय सिस्टार हाय लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ सिमोन Simon, okay, we are you from Bongaigaon. Sumitra, Didi, apa nama Sumitra? Sumitra Malik kerja Didi Malik, Malik subscribe Didi Malik subscribe सुमित्रा थोड़ा अच्छे से लिख के दीजिए मैं ज़्यादा पसंद नहीं पा रही हूँ समझ में नहीं आया मतलब जोंहा विजिट हाय गुड इभिनिं ना हाय गुड इभिनिं विजिट लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलाव गोदान फैनायबा जइन जादो आंजों सिमना लिरफिनबाय नामा ओके सब्सक्राइब योर चैनल सिस्टर मैंने थैंक यू सब्सक्राइब करने के लिए सिमोन थैंक यू वेरी मच साइमन हेलो लोगोफोर दसे रायलायनोसै फैदो सोरबा नुसनदोंबा साइमन आई एम फ्रम नॉर्थ ईस्ट मणिपुर आप मणिपुर से हो सुमित्रा दीदी को खर कहाँ हो दीदी खर कहाँ हो मोर खर बङाइगाव सुमित्रा
Hello guys. साइमन साइमन सालुक का हिंदी में मेन लैंग्वेज से आपका गांव। जी मेरा गांव बंगाईगांव से है, बंगाईगांव में है। साइमन स्टेट में साइमन स्टेट असम है। Simon, oh, nice to meet you, sister. Nice to meet you, brother. लोगोफोर रायज्लायनोसै दसे फैदो सोरबाफोर नुसनदोंब्ला। रावबो होखायाखै खोमा नै दा बायदिबाथ' माबा सोरबा सोरबासो होलाबायो। साइमना मा लिरनायखो ओनलि मेरे ही किया ओनलि मेरे ही किया लाइफ में लिरलायगारो साइमना मा लिरलाय हिंदी थोड़ा आता होगा ने रानी मैं हिंदी थोड़ा थोड़ा जानता है। अच्छा आपको भी हिंदी थोड़ा थोड़ा आता है, मुझे भी थोड़ा थोड़ा आता है, आती है मतलब ज़्यादा नहीं आती।
लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंबा दसे रायज्लायनोसै फैदो। खालामनो होयो खालामखांबाय खोमा। साइमन मा लिरखो मेरी चैनल भी सब्सक्राइब कर दो। ओके मैं करती हूँ साइमन। Silakan Davina. Mera channel thank you Simon, thank you Mera. Simon salut. साइमन आपका तो वीडियो ही नहीं है। मैं दूसरा आईडी से करने वाली थी वीडियो का। साइमन मेरे है वीडियो अपलोड नहीं सॉरी मैंने अच्छा अपलोड नहीं है सॉरी। अब वीडियो अपलोड नहीं करता क्या? नहीं करता ना अपलोड साइमन? नहीं साइमन namanya ke Halo लोगोफोर रायज्लायनोसैलाय फैदो दसे।
रोजे सना हाय हाय ओंखि आरोना हाय रजे लाइक दानो थेंक इउ रजे लाइक होनायनि थाखाय रजे सना चेनेलाव गोदानै फैनायब्ला जइन जादों आंजों रजे सना जइन जादों आंजों आं गोदानसो दे सना गोदानसोमोन ना जइन जादों रजे सना अके होनबाय आरोना लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय रजे मोनो साइमन मा लिरखोलै साइमन 1000 सब्सक्राइबार अच्छा 1000 सब्सक्राइबार रिच खरो सिस्टार होनबाय आरोना होता ही नहीं है जल्दी जल्दी करना चाहती हो नहीं होता है हेल्प करो जल्दी जल्दी करके दीजिए रोजे साब dan ओंथि साब रिटार्न खालामफिन दे सना ओं खालामगोन आङो ओमफ्राय आंनि भिडिअ'आव मेसेज हरनानै दोन रजे सना रजे सना भिडिअ नायना कमेन्ट साब खालामबाय दे थेंक इउ रजे सना थेंक इउ भेरि माच आंबो भिडिअ नायनानै कमेन्ट खालामगोन आरो ओमफ्राय साब खालामगोन आरो दे साइमना माबा रिल शर्ट साइमना माबा लिरदों रिल शॉर्ट वीडियो मत डांस अपलोड कर दो अच्छा क्यों मान लेना रिल को मानो कंटेंट शॉर्ट वीडियो को क्यों अपलोड नहीं करना साइमन प्लीज बता दीजिए रील शॉर्ट वीडियो में डांस अपलोड कर अच्छा कर दो बोला ना करती हूँ मैं शॉर्ट वीडियो अपलोड करती हूँ हिंदी में भी करती हूँ बोरो में भी करती हूँ शॉर्ट वीडियो है रोजे सोना ओके सुमित्रा मान का उरुखौ
ini oh masih yung kanyang karena ada ikan disturb rose sona blue helai ओंथि ओमफ्राय आमोखि र' फैगासिनो दे जोंहा हायनारि बर'आ सफैबाय आरोना हायनास्रि बर' सफैदों गुड इभिनिं आब' गुड इभिनिं मेना गुड इभिनिं आगै आंनि बिस्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हायनास्रि आगै लाइट होआखैबा लाइट होदो आगै र' आङो ब्लु होगासिनो दङ नै रजे सना हायना जिउ नों फैदों होनबाय आरोना हायना जिउ नों फैदों होनदों नै हायनास्रि बर'आ मा होनगोन रजे जिउ आंनि बिखा होनबाय नै साइमन मा लिरगोन I am in बेंगालर सिस्टार होनबाय आरो अच्छा आप बेंगालर से है हायनास्रि बर'आ आं एसे बिजि आब' होनबाय आरो दे आगै दे लाइक होदो लाइक होआखैबा आगै हायनास्रि रजे सना नोंखौ नागिर मोनबाय आं हायना जिउ होनबाय नै नोंखौ नागिरनानै मोनबायनो हायनास्रि बर' रजे थाथ' दे होनबाय नै थाथ'नोसो थिनबाय नै हायनास्रि आगैया रजे नोंखौ हायनास्रि बर' बहा नागिरखो सना रजे होनबाय आरो नै खोरोमदाव बसुमतारी बाजै सना होनबाय आरोना बिबोनां सना आंनि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा जइन खालामना होदो आंजों जइन जादो आरो हायनास्रि बर'आ मा होनगोन लाइक होबाय आब' दे होनबाय आरोना थेंक इउ आगै सना थेंक इउ भेरि माच राजायो पावारखौ लानानै फैलाय पावार ओमफ्राय चार्जार बेयावनो दङ एलबि नागिर फैदों आं नोंखौ नाथाय जेरावबो नुवाखै नोंखौ सना हायना होनदों नै रजिया हायनास्रि नोंखौ एलबि नागिरनानै मोनाखैनो फुरानाखौसो लाबोनांगौ जिरि लाबार हाय आब' मा खालामदों होनबाय नै एलबि होलों आगै एलबि होलागासिनो दङ आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै बिरि लाइट होदो आगै सना लाइट होआखैबा ब्राजेन डेका কি খবর ভাল খবর অসমীয়া চিনি নাপায় रजे सना रजे सना बिरि आगै मा खबर होनदों नै बिरि नोंखौ रजिया सोंहरदों मा खबरनो बिरि लाबार 1 मिलियन लाइक 1 मिलियन लाइक दान आब' होनबाय ना थेंक इउ आगै 11 लाइक होनदों Tulan Boro hai Brazen Deka
प्रेजेंट मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच। अगर लाइक नहीं किया तो लाइक करो। मुझे एसामीज सीनी ना पाए, हिंदी में लिखो अगर आता है तो। आजकल तो हिंदी सब आता है ना। बिरी लाबार मोजां आब' रजे सना होनबाय आरोना मोजांनो। ओमफ्राय तुलान बर'आ बहानि आब' होनबाय आरोना बङाइनि आगै। ओमफ्राय बिरिया मा ओंख्रि जाखो आब' होनबाय आरोना। ओंख्रिया माबामोन दालि ओंख्रिसोमोन आरोना। ओमफ्राय रजे सनामोन मोजांनो जानांगौ आगै बिरि ओमफ्राय ब्राजे नामा बर' काहा राजा फर काहा है होनबाय ना बङाइगाव मरकर हारसा रायलायनानै हिन्दियासो जानो नागिरला। मेरा घर बङाइगाव में है। नोबा कुमार बरो हाय नोबा मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच। लाइक नहीं किया तो लाइक करो। रजे सोनाया ऑन बेरना रजे सोना ऑन रजे ऑन रजे सना हले खेबमै। ओमफ्राय मन्दिरा शर्मा हाय मन्दिरा। अच्छा मानीराम से हाय मानीराम। मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच मानीराम। लाइक नहीं किया तो लाइक कीजिए। चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ। रजे सनाया नै खौले खेबलाबायबाय। ओमफ्राय तुलुना बर' हाय होनबाय आरोना हाय तुलुना बर' सोर दं न'आव आब' होनबाय आरोना। फिसाला दङ आगै। ब्रानजेन आई एम फ्रॉम उदालगुरी। अच्छा आप उदालगुरी से है। बिरिया आब' आं आब' आं थागासिनो थांगासिनो बाय आंनाव खामानियाव थांनो जासिगोन। दे आगै दे। ओमफ्राय मनिराम तुम कहाँ से हो जी मैं बङाइगाव से हूँ। तुलुना बर' आब'आ तेजपुर मा लिरखो तेजपुर इउ। अच्छा आब' आं तेजपुरनि होनबाय आरोना तुलुना बर'आ। अच्छा आङो बङाइगावनि आगै नों तेजपुरनि आरोना। राजा ब्रानजेना मा खबर मा खबर मोजां खबर बर'नोमोन। रबिन बर' हाय मनिराम मैं उदालगुरी से होनबाय आरोना। मनिराम आप उदालगुरी से है क्या। तुलुना बर' जी रजे सोर उदालगुरिनि सोर उदालगुरिनिनो सोंहरबाय नै जोंहा रजे सनाया सोंहरबाय आरोना।
लोगोफोर चेनेलाव सोरबाफोर गोदान फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो चैनल में कोई अगर नया है तो मेरे साथ ज्वाइन हो जाओ रोजे सनाय मांगो कमेन्ट बारबाय ओंखि होनबाय आरो आच्छा बारलांबाय नामा रोजे उदालगुरि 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 लिरलाबाय लिरबाय आरोना उदालगुरि सापर्ट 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 लिरबाय आरोना रोजे कमेन्ट बारबाय ओंखि होनबाय नै ओमफ्राय रबिन बर'आ मा लिरखो हाय हाय रबिन बर' साबदान होनबाय आरोना जोंहा साब खालामबाय नै रबिन बर'आ थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय साब खालामनायनि थाखाय थुलना बर'आ मा लिरखो हाय होनबाय आरो हाय रोजे आंबो उदालगुरि मासफाटनिसो सनाफोर होनबाय नै आगै रोजेयाबो उदालगुरि मासफाटनिनो लुना लुना हाय हाय लुना लुना मा लिरखो मा खबर मोजां खबरा ओमफ्राय फाग्ला गोसो हाय आब' गुड इभिनिं होनबाय थेंक इउ आगै आंनि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गुड इभिनिं ओमफ्राय लाइट होआखैबा लाइट होदो आगै लुना बर' मा ओंख्रि जानाय आब' होनबाय आरो लुनानि दालिसोमोन जोंहा ओंख्रिया ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनखो अ फाग्ला गोसो लाइक डान 7 थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय आगै रोजे मा लिरखो फाग्ला अनजर अनैनो दंनो रोजेयाबो फाग्ला गोसा अके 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 होनबाय नै ओमफ्राय फाग्ला गोसा मा होनखो रोजे मावजि अन होनदों नै ओमफ्राय अनैनो दंनो लुना लाइक दान साब दान आब' होनबाय आरोना थेंक इउ लाइक दान साब दान खालामनायनि थाखाय रोजे फाग्ला ओंखि मा खालामदों होनदों नै नोंखौ रजेया सोंदों मा खालामदोंनो आगै फाग्ला गोसो रोजे अनखौ फाग्ला गोसोआ रोजे मावजि आंजों रुमावनो आं दा दुगैनो दे मावजिनो दुगैनोनो फाग्ला गोसोआ रोजे फाग्ला गोसो आब' आंसो लाइक 21 लाइक दान होनबाय फाग्ला गोसोआ एम खाम्फा बर' आंनि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच 19 लाइक दान होनबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय एम खाम्फा बर' फाग्ला सालथे होनदों नै फाग्ला सालथेनो एम खाम्फाया होनदों रोजे अके फाग्ला होनदों ओमफ्राय एम सालथे होनबाय आरो
Rose Sona Ma Bifa Engki on होनबाय ओंखि अन होनदों फाग्ला गोसोआ मांखो रजे मावजि होनदों नै एम खाम्फा बर'आ नानि बिमा हाय होनबाय आरो हाय नानि बिफा है फाग्ला फाग्ला गोसो आब' आंसोलै एसबि बड' अ नोंसोना आगै एसबि बड' ओमफ्राय फाग्ला रजे मावजि सना अके होनदों मन्दिरा शर्मा हाय मन्दिरा शर्मा मानिराम शर्मा हाय फाग्ला गोसो सना ओमफ्राय रजे मांखो एम बिफा मा सिरि थायो नों होनदों नै एम बिफाखौ एम खाम्फा बर'आ फाग्ला सालथे थोद दुगैयाबाबो जायोलै होनबाय जायोथ' आरो फाग्ला गोसोआ मांखो एम सालथे नंगौ नामा शपिं खालामनो थांनो दुगैनि र' सालथे होनदोंसो माला शपिं खालामनो थांनोनो फाग्लाया माबाया फाग्ला गोसोआ एस रजे अके ओंखि फाग्ला दुगैदो दे होनबाय नै रजेया दुगैनो थिनबाय अके होनबाय आरोना रजे एम बिफा बोरै दं खबरानो नै रजेया खबरा बोरै दं सोंहरबाय एम खाम्फा एम नोंखौ खोन्थाहरदो खबरा बोरै दं ओमफ्राय फाग्ला गोसोआ मांखो रजे मावजि सना दं दा सुमित्रा हिन्दी उरुको मा लिरखो दीदी उरुको फेरियो कसरी होने मा लिरखो हिन्दीनि लिरदो हिन्दीनि ना उरुको भिडिअ कसरी होने सुमित्रा माबा लिरदो सुमित्रा मा लिरदो एम खाम्फा मांखो रजे ओंखि बिमा मोजां आं नोंहालाय होनबाय आरो नै ओमफ्राय फाग्ला गोसोआ मांखो एम सालथे मा जागोनथाय फाग्ला गोसो फाग्ला गोसो फाग्ला सुमित्रा फुन फासा सुमित्रा मेरा लैंग्वेज बोडो है बोडो लैंग्वेज है बोडो लैंग्वेज में मैं अभी बात कर रही हूँ ओमफ्राय फाग्ला गोसोआ मांखो रजे मावजि सना दाउदै होनबाय नै ओमफ्राय जा मा सफैनो हाखो नै हल टिभि हाय हलक टिभिया मांखो आं एडि ब्लग बेखायनो खिथाबाय थादों एडि ब्लग रजे सना मोजांनो जानांगौ ओंखि मा बिफा आंनाबो मोजां होनबाय नै
Sumitra mana ayah komennya M M Kampa Rose Angki Bima oke Sona semua Angki Ember Pagla desa M Salte Nenggau nama oh nama menamkölai okonda गोसोनो फाग्ला ना फाग्ला गोसो लाजोब्बाय रजे मा बिफा ओंथि होनबाय आरो जाया मा रजेया मा होनगोन एम बिफा ओंथि होनबाय नै एम नोंखौ मिस्टेक जालायलाङोलै एम काम्फा बर' रजे ओंखि बिमा होनबाय नै खावलायखि बुरबाय रजेखौ ओमफ्राय रजे सना मा होनखो फाग्ला सना नै रजेयाबो खेबफिनबाय आरोना बिस हाय एसबि फाग्ला गोसो जै फाग्ला गोसो रायजोनि फाग्ला गोसो लिरबाय आरो फाग्ला गोसो रजे मावजि सना आइ लाभ इउ होनबाय नै रजे नोंखौ एम काम्फा बर' फाग्ला सालथे खाथियाव रावबो सिख्ला फैनो हायै बायदि खालामनांगौलै होनबाय आरो हा होनबाय मिनिबाय जोंहा थांबायना फाग्ला गोसो मा होनखो रजे मावजि थेंक इउ स' माच होनबाय नै ओमफ्राय एम खाम्फा बर' मानसि नानि बिमा मा गुलदुं गालदां खालायदों हो होनदों नै बथल बेखौ दामनाङा राजा दावराव खोनाहैयो ना नैयाव बबावबो फरायगोन दासो बुंलायलांबाय नानि बिमाफ्रा रजे माखौ रजे सना अके बाय ओंखि बिमा फाग्ला ओंखि सना बाय एम बिफा बाय दा उनाव लोगो मोनगोन दे सनाफोर बाय अल फ्रेन्डस बाय बाय होनबाय आरो थांबाय रजेया जोंहाना बाय होजोब्बाय ओमफ्राय फाग्ला गोसो जै फाग्ला गोसो बा
रायजोनि जै फाग्ला गोसो लिरलायबाय एम खाम्फा रजे मैगं सायनो फैलाय होनदों नै एमआ नोंखौ लेंहरबाय रजे मैगं सायनोमोननो ओमफ्राय जोंहा हालक टिभिया मा होनखो नों सानसौफुनि ओंखाम जादोंमोन नामा होनबाय नै हो नों सानसौफुनि सोरखौ सोंगोरदो जोंहा ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा होनगोन रजे मावजि अके बाय मिस इउ होनबाय आरो नै ओमफ्राय जोंहा मिलना मा होनगोन जोंहा हाय सना होनबाय नै हाय एम खाम्फाया मा होनगोन रजे ओंखि बिमा अके बार'आव दा फै दे नों नाइट LB आव होनबाय नै रजे लिंहरदों नोंखौ एमआ 12 LB आव बायाराम बड'लेण्ड FC आव 2 गन जाबाय राजा आब' जोंहा फाग्लाया आब' आंना जायोलै फाग्ला गोसो मानसियानो फाग्ला गोसोसो होनबाय मानो फाग्ला गोसो ओमफ्राय एम रजे ओंखि बाय गुड नाइट बाय होनबाय एमआबो रजे बाय होबाय आरोना ओमफ्राय जोंहा बार्टन मिलन ना मा होनखो जेनबाय बड'लेण्डआ 2 गल जाबाय बिसुं मा होनखो हाय गुड इभिनिं सिस्टार होनबाय ना हाय बिसुं गुड इभिनिं मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो लाइट होआखैबा लाइट होदो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ जितेंद्र क्या कर रहे हैं दीदी खालाम दान है क्या कर रही हो जी मैं कुछ नहीं कर रही हूँ अभी LB दे रही हूँ मैं ओमफ्राय जोंहा बिसिया मा होनदों हो हाय व्हाट आर यू डुइं नाउ हो ना अच्छा वेर आर यू डुइं नाउ मैंने दावखोसै ओमफ्राय फाग्ला गोसोआ ओइ थांग'बायलै मा होनगोन जै बर' रायजोनि जै ओमफ्राय मिरतलमिना मा होनगोन जोंना क'क्राझाराव होनबाय आरो ओमफ्राय एमाव होनखो फाग्ला सालथे नैलै मैगं सायदोंनो एमा फाग्ला लुना नाइस फ्रेन्ड लाभ होनबाय आरोना एमाव मोनगोन नानि बिमा आं अन दं दे होनबाय आरोना अन दंना एम खाम्फा बर' फाग्ला सालथे सोरखौ
खोन्थादे दानो लायनो दै आं होनबाय हा लुना नैना नाइस लाइव वीडियो मैंने थैंक यू वेरी मच लूना लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ बारतो मिलन लेटका पडलेन फिसिया जेनबा इदिनहैसो बल थुआव होनबाय आरोना जोंहा पाग्ला गोजा मा होनखो एम सालटे मैया रावबो एलबि होआसै नामा ब्र होनबाय आरोना बायथुलना ब्रा होआसै नामा ब्रा होनबाय आरो ओमफ्राय जोंहा थुनला बर'आ मा होनखो आब' गुमै सर्विस करते हो अब गुमै क्या सर्विस करते हो बैसो खोमाहाय न'नियासो बैसो गुमैयासो जी आपका जीजो सर्विस करता है लूने नीने अगला कैसा मांगो एम साल्टी नंगौ नामा होनबाय लूने नीने हेलो लूना मेरे चैनल में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो लूना बोरो क्या सर्विस करते हो जी एसएसबी में एम कंपा पागला सालते मेरे लूना आपको बुरा लग रहा है क्या ऐसा क्यों लिखा है आपने एम कंपा बोरो पागला सालते सोरखौ बेखौ लुना बोरो मा लुना बोरो सोर मा इदि लिरगासिनो बे थुलायालाय बिसो लुना बोरो मा फी करते हो आब' मा बर'बो हिन्दीबो लिरखोना माखासे आगोला
थुला बर' आर्मी मा हो ने फाग्ला गोसो जामांगो एम सालथे नोंगौ नामा आं लायनोसै अब्ला सुमिताखौ बुंबाय आं लुना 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 नीना हमें टाइम्स सोर गेलेबाय थादों Serbia Luna Lem Senegati गैया बैसो इलायथो बैसो नै नोंहा इदि जालाबायो एम खम्फा बर' फाग्ला सालथे लायदो दे दा जाखुमाल' दा जाखुमाल' होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मानखा फाग्ला गोसा आब' नोंखौ सोंदों गुमैया मा जब मावो होननानै बुंबाय आरो नोंगुमैया माबा SSB आव मावो आगै चला आखायाव फाग्ला गोसो एम सालथे तुलना बर' मा आर्मी में सार्भिस बिदि नाम बोलबिलाय तुलना बर' मा आर्मी में सर्विस करती हो आर्मी में नहीं है SSB में है SSB फाग्ला गोसो एम सालथि ओके लायखासै लायखानोसै दं र' आं होनबाय आरोना राजा फाग्ला गोसो एम सालथे नंगौ नामा होनबाय नै फाग्ला गोसो माखासै बड'लेण्ड रायजोनि जै राधा राधे लिरबाय आरो ओमफ्राय एम खाम्फा मा होनखो फाग्ला सालथे थारगोन बे दे बोरैबा खोनानांगौबा हा
Zaman kepala oke em salte oke dende oke bi by radat थांनोसै अके होनबाय दे लै सालथे होनबाय आरो ना लै सालथे होनबाय जोंहा एम खाम्फाया जोंहा नै ददेरे बर'आ ददेरे बर' फैदों आरो ना हेल' होनदों हेल' ददेरे आंनि एलपि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो ददेरे ओमफ्राय जोंहा मा लिरखो फाग्ला गोसोआ एम सालथे बोरै बा नुसनबायब्ला जारलासो जागोन अके होनबाय ददेरे लाइक अनो बुरजाथार माथो आङो होआब्लाबो जागौ खोमा होनबाय होदो आरो बांसिन जाबावनायनि ददेरे फाग्ला दे सना गुड इभिनिं खुलुमबाय एम खाम्फा सालथे दा हरनि एलबिआव जाखांब्ला जागोनबो आरोना जाख्लाब जागोन होनबाय आरो माने एलबिआव जाख्लाब आदसा जावख्लाब जागोनबो ददेरेया मा गोजा खुलुमबाय रायजोफोर होनबाय नै जोंहा ददेरेया रायजोफोरखौ खुलुमहरबाय दिंगा थाब दिंगाया दासो फैफिनबायहाय दिंगा साइमन your mother language is बाव होनबाय आरो ना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दिंगाया मान गोजा अखा हादों होनबाय अखा हादों नामा नोंसिनिखै जोंनाबो एसे हाहांदोंमोन ओमफ्राय गोसाबो नङा एसे फ्रिल' हादों आरोना बिराद गरममोन ओमफ्राय दा एसे हादोंमोन आरो ओमफ्राय दासो आं न' सिङाव दं मोनथिबावासै आङो बाहेरायाव हादोंना हायाखैथाय फाग्ला गोसो एम सालथि अके होनबाय नै जोंहा ददेरेया अनैनो दंना दिंगा हिन्दी रानि हाय ददेरे बर' बेसे गोबाव जाखो लोगो एलबि होनाया होनबाय आरोना आङो पासता बेसे जाखोमोनथाय एसे बावबाय दिनै आं एसे गोबाव होफेराखैमोन दिनै एसे गोबाव जाबाय हिन्दी रानि लाइक दाननो थेंक इउ हिन्दी रानि एम खाम्फा बर' ददेरे खुलुमबाय नै ददेरे नोंखौ एम खाम्फाया खुलुमहरबाय ददेरेया बर'आ मोनबाय अके होनबाय नै दिंगा ब्लगा होनबाय होनबाय आरो ददेरे बर' खुलुमबाय नै खुलुमहरबाय आरो ना मोजां फाग्ला गोसा मा लिरखो ददेरे जि ओंख्रि सङामोन होनबाय आरो ओमफ्राय जोंहा बर' कार्टुना हाय होनदों हाय
बर' कार्टुन मा खबर मोजां खबरा मोजाङैनो दङ बर' कार्टुना मा होनखो लाइक दान दे होनबाय दे थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय Bodoh kartun, aku ya ya. आच्छा ददेरे मा होनो दालि ना फिसा हाग्ला गोसोनो खिथाहरबाय नै दालिनो ओमफ्राय ना फिसामोननो हाग्ला गोसो खिथाहरबाय आरोना ददेरेया फाग्ला गोसो दे अके नाइस भेजिटेबल्स होनबाय आरो ददेरेया थेंक इउ होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा एम खालामबाय मा होनखो आं खारथ'बाय दे बिमा होनबाय आरो नै खारथ'बायनो खारथ'नोसै आरो फाग्ला गोसा वेलकाम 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 टु इउ ए लिरबाय आरो जेब्ला जा एम सालथे दानो होनबाय नै दानो खारनोसैनो एम खाम्फा फाग्ला सालथे थाथ' दे बाय होबाय आरो नै फाग्ला गोसो नोंखौ ओमफ्राय जोंहा ददेरेया मा लिरखो अके अके बाय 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 होबाय नै जोंहा ददेरेयाबो एम सालथे नोंगौ नामा अके नामा अके होनबाय आरो जोंहा लुना निनाया मा होनखो व्हाट इज योर नेम होनबाय आरोना आंखौ माय नेम इज बिस्वकबि बसुमतारी ओमफ्राय जोंहा निक्ता देवमन के हेलो निक्ता मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो फाग्ला गोसा मा होनखो दे वेलकाम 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 टु इउ होनबाय एम खाम्फा बरा ददेरे बाय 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 होनबाय ददेरे बाय होबाय नै जोंहा एम खाम्फाया ओमफ्राय ददेरेयाबो बाय बाय होफिनबाय आरो ओमफ्राय जोंहा कार्तिक ब्रह्मा जोबोद मोजां बाजै मोजांगोन बाजै जोबोद मोजां कार्तिक थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो बिबोनां सना कार्तिक लनालिना व्हाट इज योर चैनल नेम चैनल का नाम भी चाहिए आपको देखेगा तो मिलेगा ना ऊपर देखो मिल जाएगा वीडियो भी देखते रहे ना अगर चैनल को थुनते अगर मिला तो जोंहा माबायदि नुयो टीटी लकेल हाय टीटी लाइक होदो लाइक होआखैबा लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ पागला गोसा राम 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 मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच टीटी लकेल ओमफ्राय जा हायनारि बर'आ हेलौ आब' आं फैफिनबाय होनबाय आरोना थेंक इउ हायनारि आगै हायनास्रि आगै फैफिननायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जोंहा फाग्ला गोसा लाइक कमेन्ट होनबाय आरोना ओमफ्राय हायनास्रि बर' मालिक रजे थांबाय नामा होनबाय नै रजेखौ सोंबाय आरोना थांबाय नामा होननानै ओमफ्राय जोंहा टीटी लकेल मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया दहायो दालिमोन आरोना लाइक होदो टीटी अनजालु आं हेल' आब' नोंनिखौ आं खालामबाय आंनिखौबो खालामदो आगै आंनि माबाया मा होनो भिडिअ'आव मेसेज हरनानै दोन आगै सना आं खालामफिनगोन बेक हरफिनगोन आरो आङो
अनजालु आगै लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा लुना लिरनाय मानखो राम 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 लिरलाबाय आरोना फाग्ला गोसोआबो राधे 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 लिरबाय। ओमफ्राय जय श्री राम जय श्री राम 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 थि लकेल मांखो बाजैना मा नाममोनलाय बाजै होनबाय नामाबो गोलावथारहाय खिन्थानोबो आंहा उसुबिदा मोनलायलाङो गोलावथारना एकदम बिस्व कबि बसुमतारी टाइटेलाबो गोलाव नामाबो गोलाव खोनाफेराखै खोमा रावबो बे नामखौ खोनायानो आरो ए सोरफिनबाय नै ए सुइस अफ माबा बे बेटारियाबो र' आं माबा लायनो दे लोगोफोर र' बे चार्जारा जाया याव छोड़ दिया। ना ये चार्ज खत्म हो गया ये जो आपने फिर जो राम राम लिखा था ना वो मैं उन्हें अनजालु आं हामबाय आरोना अनजालु हरखाबाय कमेन्टखौ आं लाइकबो होखाबाय थेंक इउ अनजालु आगै सना थेंक इउ भेरि माच हायनास्रि बर'आ मा ओंख्रि जानायमोन आब' होनबाय माबा दालि ओंख्रिसोमोन आगै ओमफ्राय थास' बिबार भाजा ओमफ्राय आरो माबा दाउदैबोमोन आरोना दाउदै फ्राय ओमफ्राय जोंहा फाग्ला गोजा माखो हायनास्रि मा खबर होनबाय नै जोंहा सोंहरबाय आरोना फाग्ला गोसो आगैया हायनास्रि नोंखौ सोंहरबाय मा खबरनो खिथा हरदो सुनियो सादो जोंहा सादाव हेलौ आब' हेलौ आब' होनबाय आरोना हा हा होनबाय हेलौ आगै सादाव आंनि लिस्टनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो आगै मोजां कार्तिकआ मा होनखो बबेनि नोंलाय बाजै होनबाय आरो आङो बङाइगावआव थायो आङो आगै ओमफ्राय हायनास्रि बर'आ आं थांनो थांगबायसो आं थांथ'नोसै दे फाग्ला गोसो र' होनदों आरोना ओमफ्राय फाग्ला गोसोआ आंबो बर'सो होनबाय फाग्ला गोसोआ बर'सो जोंहा सादावा मा होनखो खि सोरजों लिंक मारिदों खि जानाय सोरजों लिंक मारिदों होनबाय नै जोंहा सादावा हो सादावा आगै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो सना आंनि बिरजा गोसो हायनास्रि औ फाग्ला गोसो होनबाय ओमफ्राय जोंहा सादावा मा होनखो आंखौ गारना खि जानाय हा हा होनबाय ना रबिन बर' मानखो व्हाट इज योर चैनल नेम ओ माय गॉड चैनल का नाम चाहिए आपको बोला था ना मैं अभी एलबी दे रही हूँ ऊपर में देखो मिलेगा आपको रामसन हेलो आबो कैसे हो मैं अच्छी हूँ आप कैसे हो
मेरे चैनल में आने के लिए थैंक यू वेरी मच। हाँ लाइक नहीं किया तो लाइक करो रामसन ओमफ्राय जासे दमोनखौ ओइ हायनास्रि फाग्लि गोसोआ आंनि बयफ्रेन्डसो दे दा दा रायज्लायखा होनबाय आरो रबिन बर'आ What is your favorite song? Oh my god, मेरा फेवरेट बहुत है। MB बड' ब्लग सना होनबाय थेंक इउ आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय MB थेंक इउ भेरि माच। लाइक होआखैबा लाइक होदो। ओमफ्राय जोंहा दिंगाया फैफिनलायबाय। ओमफ्राय र' माथांखो सेदाव मा होनखो जोंहा लाइक होनायनि मा होगोन नों आब' चक्लेट अ माय गड चक्लेटखौथ' होनो हायो बोरै हरगोन ओमफ्रायलाय लोगो जादो आगै ओमफ्राय आंबो नोंखौ बेक हरफिनगोन आरो ना मेसेज हरनानै जों लोगो खालामदो आंजों जइन जादो आरो ना जइन गैयाबा MB मा होनखो MBआ नै जोंहा सादाव सेदौ होनबाय आरो ना नामा ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसा मंगा हायनास्रि दान होनबाय नै ओमफ्राय दैमालु हाय बाजैनो हाय आगै सना आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैनायब्ला जइन जादो आरोना आंजों सोर गोदानै फैनाय दङ आंनाव मा होनो मेसेज हरनानै दोन जइन जादो आंबो दायो बेक हरफिनजोबगोन आरोना ओमफ्राय जोङो सेद'आ मा होनखो हरदो आब' चेनेल चक्लेटआ जल्दि होनबाय आरो चक्लेटखौ नांखागौ आरो ना मा जाखो MB सादा सेद'ला सादावनिफ्राय सान्दुंनिफ्राय होनबाय चक्लेटखौ ओमफ्राय साया बुंलै आब' बुंनो रोङाखैबा रोङाखैनो आंहा जायाखै बुंबाबो सायाखौनो होनांसिगोन आङो हा होनबाय आरो रबिन बर'आ जोंहा मा होनखो ओमफ्राय थिथिल मा होनखो आंबो गोदानसो बाजै होनबाय गोदानसो ओमफ्राय जोंहा बुङो मा होनखो जोंहा मेरी टैक्स नहीं पड़ती है ओमफ्राय जोंहा थांखो हाय माबा सोंगासिनो र' बेखौसो नायगासिनो खोमाहाय सेदखा फाग्ला वेलकाम लिरलायबायनाय रबिन बर' what is your favorite day
सानदे जोंहा माबाया बिगुमैया माबायाव गोजानाव थायोना ओमफ्राय इद' हरगासिनोहाय ओमफ्राय जोंहा आं मानो टेक्स खालामनो हाया होनबाय जोंहा नुवाखै नामा नोङो हलक थांखो जोंहा मानखो हलक टिभिया मानखो जोंहा आं मानो टेक्स खालामनो हाया होनबाय आरोना मानो जोंहा एम खाम्फाया सालथेलै होनबाय ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसोया मा होनखो एम सालथे होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सेद'आ मा होनखो सेद' फाग्ला आङो मेंनो रोङाब्रा होनबाय आरो मेंनो रोङानो एमबि मा होनखो खाराखै मा होनबाय आरोना खाराखैनो एम खाम्फा फाग्ला सालथे दा मोनायाव मा ओंख्रि होनबाय जागोन नोहो होनबाय रबिन हाय भाभी कैसे हो अच्छा एसबी प्रोडक्शन हाय भाभी कैसे हो होनबाय एसबी में अच्छी हूँ फाग्ला गोसो सेद' फाग्ला मा होनखो फाग्ला गोसो सेद' फाग्ला साननि भाबि आं मेगननो रिंकु जि हाय हेल' आब' खबर सबर मारैनो मोजां रिंकु जि खबरा मोजां आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच रिंकुजि लाइट होआखैबा लाइट होदो चेनेलाव गोदानै फैनायब्ला जइन जादो आरोना ओमफ्राय जोंहा एसबि प्रडाक्टआ मा होनखो खाना क्या भाभी खाना खाया क्या भाभी होनबाय आरोना खाना रात का खाना अभी नहीं खाया रामसना मा होनखो मेरा कमेन्ट जवाब नहीं दिया है होनबाय आरो जोंहा रामसना ना आया मैंने देखा नहीं है आगे में चला गया होगा सोदोबा एमबि आंनि भइसआ दिनै नोंनि भिडिअ'आव खोनाबाय हा हा होनबाय ओमफ्राय जोंहा फाग्ला गोसो मा होनखो सेद' आइनास्रि बर' अनबाय अनैनो दंनो ओमफ्राय जोंहा माइनाव अफिसियेल जयेन मि गाइस होनबाय जोंहा नै माइनावा जयेन जानो थिनबाय आरोना लोगोफोर जयेन होजाव जोंहा फाग्ला गोसो फाग्ला गोसो माखौ अके होनदों नै जोंहा ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मानखो हायनास्रि ओंखि हाय नोंबो दं हो होनदों थोजासे द'आ नोंनि एसआ बेसे खि जानाय हा हा होनबाय माइनाव अफिसियेला हाय आब' लोगो होदो आंजोंबो होनबाय आगै माइनाव माबा आंनाव चेनेलाव माबा मेसेज हरना दोन आगै आं एलबि दोनबा बेक हरफिनगोन दे मेसेज हरनानै दोन दे माइनाव आगै लाइक होआखैबा लाइक होदो
ओमफ्राय जइन खालामनानै दोनदो नोंजों ओमफ्राय आंनि भिडिअआव मेसेज हरनानै दोनदो आरो माइनाव अफिसियेल एम खाम्फा बर'आ ब्लु होदो दे होनबाय आरो माइनाव अफिसियेल र' थांखो माइनाव अफिसियेलखौ आङो एम खाम्फा आइनास्रि ओंखि नों मा सिरि सिरि हो होनबाय नै आङो ब्लु होनोसै माइनाव अफिसियेल नो ब्लु होनि आङो एम खाम्फानोबो होनो नामा नै थिनदों एम खाम्फाया ब्लु होनि र' एम खाम्फा आङो ब्लु होबाय नोंनो ओमफ्रायो माइनाव अफिसियेल माइनाव अफिसियेल ब्लु होनो नामा आगै सना दे ब्लु होदो आदसा र' होगासिनो दं आखायालाय मा आंनियालाय एम खाम्फानोबो होबाय आङो ओमफ्रायो माबा मा होनो जोंहा माइनाव आगै लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय एसबि लाइक होआखैबा लाइक होदो माने लाइकबो होनांगौ एसे हेफाजाब होनांगौ आरोना ओमफ्राय एसबि सेद' एसबिया मा होनगोन जोंहा सेद' फाग्लि सान हाबि हा हा होनबाय नै ओमफ्राय जा सेद'आ नोंनि एसा बेसे खि जानाय मेगन खाना होननानै सोंबाय बेखौ ओमफ्राय एडि ब्लग कैसे हो मैं अच्छी हूँ एडि ब्लॉग थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए एडि ब्लॉग लाइक नहीं किया तो लाइक करो एमबी प्रडाक्ट लाइक डान होनबाय आरोना थैंक यू वेरी मच एमबी लाइक होनायनि थाखाय थैंक यू वेरी मच जा माइनाव फिज्लामानखौ हायनास्रि साब खालामबाय आंबाय हायनास्रि आगै नोंखौ माइनावा साब खालामबायनो बार्टलमिउ सना दाबो जोबा सना दाबो जोबा होनबाय नै ओमफ्राय जोंहा एसबिआ मोनखो सेद' थांबायसो नैसै नों एसबि बड' बाय होनबाय ओमफ्राय एम खाम्फामोनखौ आंनाव ब्लु होदो दे होनबाय आइया आं होबायमोन जायाखै नामा र' होफिननो आङो एम खाम्फा ब्लु होबायमोन आङो ओमफ्राय जोंहा एसबिआ मानखो माइनाव अफिसियेल अके 2 मिनिट्स अके होनबाय आरोना 2 मिनिट्सनो माइनाव एसबिआ होनो नागिरदों दा ओमफ्राय जोंहा जति बर' ओइ आब' मुनि नों ओइ आब' मुनि नोंनो जति बर' बारा बुजियासै आङो लाइक
आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आइया आं गोरलै हो आं गोरिब लाइक होबाय लां मादै होनबाय आरो दे थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय जाबाय दे होनबाय एम खाम्फाया मा होनखो जाबाय दे होनबाय जाबाय ने माइनाव फैसो एम खाम्फा साब खालामबाय आं एम खाम्फा नोंखौ माइनावा साब खालामबायनो नोंबो बेक हरफिननो हासिगोन आरोना एसबि बड' लाइक डान होनबाय आरो थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय लोगोफोर आंजोंबो जइन जानानै मेसेज हरनानै दोन आं दायो हरफिनजोबगोन मेरे साथ कौन कौन जॉइन नहीं है जॉइन हो जाओ प्लीज ए जि गोरलैया मा होनखो माहानि मादै नोंलायनो आगै आं बङाइगावआव हा आं गोरिब सोंबाय आरो आं बङाइनि जासे द' मा खर' एसबि बड' होनबाय नोजोर बसुमतारी मा खबर बाजै सनानो खबरा मोजां नोजोर थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो एम खाम्फा माइनाव साब हरबाय दे आं नोंनोबो माइनाव हरफिनबायनो एम खाम्फाया नोंनोबो जोंहा सेद'मानखो गुड नाइट आब' सुइट ड्रिम होनबाय ओमफ्राय सेद' जोंहा एसबि मा होनखो सेद' फाग्लि सिरि थानोसै नामा नों दरजा खनाथिं नायहर सोमावदों नोजोर सा लोंबायना मा बाजै होनबाय सा लोंथ'वाखै आगै आं एलबिखौ दोनाखै एलबि दोनखांनानैसो लोंनोसै आं गोरलै मा गोजोनैलै मादैनिया गोजाननि मार गोजाननि ना मा होनखो मार गोजाननिलै मादैनिया होनबाय गितिका बसुमतारी लाइक दान आब' ओंख्रि होनबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय गितिका आगै आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आं गोरिब आरोना मा लिरगासिनो मादै कलम लाना होनबाय आरो गथ'फोर लेखा फरायदोंमोन ना ओमफ्राय पेन्सिलखौ लाफ्लांगासिनो आङो दहायो आखाया सिमायाव थांलाय ओमफ्राय जोङो जासे द'आ मा होनखो आंखौ मेंबाय होनबाय नै जोंहा गितिकाया मा होनदोंमोन खाम्फा आगै ओंथि खाना खावलाय खेबबाय नै ओमफ्राय गितिका बसुमतारी होनबाय आरो नै मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनदों सेद' आगै ओंथि होननानै नै खेबहरफिनबाय जोंहा गितिकायाबो एसबि बड' गितिका बाजै गुड इभिनिं होनबाय नै गितिका नोंखौ एसबिआ गुड इभिनिं होनबाय आरोना जोंहा मासोर नयनमणि बा तुमक बहुद फाल लागे होनबाय थेंक इउ भेरि माच आं गोरिब मेदामसो नामा
मादैया होनबा हा होनबाय मेदाम नङा आङो फिसालाफ्रा दहाय बेयावनो लेखा फरायदोंमोन नालाय स्कुलाव फैनानै दसे हमवार्क लिरदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव पेन्सिल लेखा दं आरो टेबोलाव बेखौनो आङो लाफ्लांगासिनो दङ ओमफ्राय जोंहा गितिका बाजै फन फैदों र' दे नोजोर बसुमतारी आंखौ बाजै फन फैदों र' दे नो दे आगै सना दे गितिका बसुमतारी सेद' आगै ओंखाम संदों नोंगुमैया हा ओमफ्राय एसबि गितिका बाजै ओंखाम संबाय नामा होनबाय आरोना गितिका नोंखौ जोंहा एसबिया सोंबाय ओंखाम संबाय नामा होननानै जोंहा एम खाम्फा बर'आ मा होनखो गितिका आब' मा ओंख्रि संखो होनबाय आरोना मा ओंख्रि संखोनो गितिका आं गोरिबा बाबुआ जाखांबाय नामा मादै बाबुआ जाखांबाय नामा मादै होनबाय बाबुआ जाखाङाखै उन्दुदोंसो सिखाराखैनो ओंखायनोथ' एलबिखौ एसे गोबाव होबाय आं बिदि गोबाव होफेरामोन ओमफ्राय गितिका खाम्फा सेद'मोनगो डाइरेक्ट ओंखाम जाना जानोसै आं होनबाय आरो गितिका र' आब' ओंखि कल फैदों होनबाय आरो दे निमि हेलौ दिदिनो हेलौ निमि लाइक नहीं किया तो लाइक करो निमि लाइक होआखैबा लाइक होदो जोंहा सेद' माबा लिरखो गुड नाइट आब' गितिका आंखौ थानो हाला बाय होनबाय आरोना थानो हालानो बाय होबाय ओमफ्राय आं गोरिबा मन' जानो जायाखै मादै ना हा मनिटाइज जानोना जायाखै मादै ना होनबाय आरोना जायाखै ओंखायनोथ' माम्बार अननानै 1000 खालामनानै होथारदो एम खाम्फाया दे थाथ'दो दे बायनो दे बाय दे ओमफ्राय एसबिया मा होनखो गितिका बाजै सेद' जों जाया लिङा कमेन्ट लिरनायावनो मेंनो फाग्लिया होनबाय जोंहा निमिया मा होनखो सारिखौ मा लिरखो जोंहा निमिया खालाम निमि जोंहा आङो मा लिरखो निमि एसबि बर्धमानखो गितिका बाजै नंगौ नामा होनबाय नै जा हायनास्रि बर'आ दासो न' मोनफैदों आब' होनबाय आगै अबावबा थांदोंमोन नामा आगै सना ओमफ्राय एसबिया सेद' फाग्लि जासुलि दानो जाबाय नामा आदारखौ होनबाय आरोना आं गोरिब मादै आं फैथ'बाय न'आव गैयामोनफोर नायफैदों बोन आं मा होनखो
मानसि गैयानो उम, मानसिफोर गैयानो जाहायनास्रि बर'आ जि उन जि गावदां गाव गावदां दां नुदों दिनै आब' नोंखौ होनबाय आरोना हायनास्रि थेंकिउ हायनास्रि आगै थेंकिउ भेरि माच जोंहा बिसआ मा होनखो हाय होनबाय आरोना हाय बिस ओमफ्राय एस बिया मा होनखो हायनास्रि लोगो मा खबर होनबाय नै हायनास्रि नोंखौ मा खबर सोंहरबाय हाजोमा बसुमतारी लाइक दान आब'नो थेंकिउ हाजोमा आंनि स्क्रिनाव नुजाबाय होननायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइक होनायनि थाखायबो ओमफ्राय आंजों जयेन गैयाबा जयेन जादो हाजोमा बसुमतारी आगै ओमफ्राय हाजोमाया बसुमतारी ओमफ्राय अ होनबाय हाजोमा बसुमतारी औ खावलायफिनबाय आरोना एस बि एम एल जाने वेलकाम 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 लिरबाय आरोना जोंहा हाजोमा बसुमतारिया मैंने आपको जॉइन करके रखा है लेकिन आप मेरे को जॉइन नहीं किया अब भी जॉइन करो मेरे अच्छा आपके साथ मेरा जॉइन है क्या ऑलरेडी हाजोमा बसुमतारीसो नोंजों लोगोखा नामा हाजोमा आंनिया ओमफ्राय जयेन जानो थिनबाय आरोना गावजों हाजोमा मेसेज हरनानै दोन हाजोमा आंबो मेसेज कमेन्ट हरनानै दोनगोन हाजोमा बसुमतारी मेसेज हरनानै दोन र' नै नैबे आं जानोहाय र' खालामनानै हरनोसै ने खालामनानै हरनोसै जइन खालामखानाय नो ओमफ्राय आंनियासो नङा आदसा मानो जाया हाजोमा बसुमतारी आगै मेसेज हरनानै दोन आगै सना आं दायो बेक हरफिनगोन आरो भिडिअ नायनानै बेक हरफिनगोन आं भिडिअखौबो नायगोन आरो आङो ओमफ्राय बेकबो हरगोन आगै सना ओमफ्राय जोंहा थिखिनि अजा लाइक दान 32 थेंक इउ थिखिनि अजा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय मैखोम बर' सना दे टु गोरोबला माथो जोंहा मा लिरखो माबाया मैखोम बर' थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय थिखिनि अजा 31 लोगो गैयाबा लोगो जादो मैखोम आंजों जयेन जादो जा हाजोमा बसुमतारिया मा होनखो नहीं आप मेरा को जॉइन नहीं किया लेकिन मैंने आपको जॉइन करके रखा है पहले अच्छा
आगै सना मेसेज हरनानै दोन आं जइन खालामगोन एलबि दोननाय लोगो लोगोनो आङो एलबिखौ दोनसिगोनबो नालाय एसे थानानै मेसेज हरनानै दोन सना आङो हरफिनगोन आगै बेक मैं आपको बैक करूँगी मैसेज करो मेरे वीडियो में मैसेज करके दीजिए मेरे वीडियो में हाजेमा बसुमतारी बैक करूँगी मैं एलबी रखने के बाद सुमन देवराम हेलो हेलो सुमन मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन करो मेरे साथ ज्वाइन हो जाओ जा हाइनास्रि बर' आगैया अनैनो दं होनबाय आरोना आगै हाइनास्रि बर'आ गुमैखौ देखाय आब' मालाबा होनबाय मालाबा देखायगोन आङो नों गुमैया फैथ'वाखैनो आरोना फैबा देखायगोन आङो ओमफ्राय जोंहा सुमन देबरामानै अके होनबाय आरो ओमफ्राय हाजोमा बसुमतारी अके आब' होनबाय आरोना हाइनास्रि बर'आ बहा थायो आब' गुमैया नों गुमैया नांलाम हाजोखैसो दङ नांलाम हाजोआव भुटान ओरैहाय भुटान हाजो सेराव दङ आरो नोंगुमैया आगै सानजाथिंजाय ओमफ्राय मैखोम बर'आ मा होनगोन एसे रानिनि मिनि ना होलाय बाजै रानियाबा माबायदि मिनियो रानिनि मिनिनायखौ रोंलायलाङाहाय मैखोम आगै ओमफ्राय हाजोमा बसुमतारिया मा खबर आब' होनबाय आरोना मोजां खबरा आगै हाजोमा बसुमतारि ओमफ्राय जोंहा निक्ताया मा होनखो पाट खालि होनबाय आरोना जोंहा निक्ताया पाट खावाना इतियालगे हाइनास्रि बर' सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे होनबाय आरोना सोर सोर दं कमेन्ट खालाम थिनबाय दा हाइनास्रि बर'आ खाथियाव सोर दं आब' नोंजों होनबाय आरोना खाथियाव माबा बिनानाव दङ आगै माबा लिरगासिनो ओमफ्राय माइनाव अफिसियेला दे लोगो जादो लोगोफोर होनबाय जोंहा नै माइनाव अफिसियेला मा होनो लोगो जानो थिनबाय आरोना सोर सोर दङ माइनावजों लोगो जादो मैखोम मावो बाजै होनबाय आरोना नोंगुमैया माबा SSB आव माइनाव अफिसियेला जादो दे सना होनबाय आरोना नै मैखोम नोंखौ लोगो जानो थिनदों आरो ने लोगो जाहरदो आगै सना मैखोम हाइनास्रि बर' माइनाव आगै आङो रिटार्न हरफिनबाय दे होनबाय हाइनास्रि बर' माइनाव रिटार्न हरफिनबायनो हाइनास्रि आगैया नोंनो माइनाव अफिसियेल जागोन दे हाइनास्रि आब' होनबाय नै जागोन दे होनबाय आरो हाजोमा बसुमतारिया अन होनबाय अनैनो दं अन मैखोम बर' बाजै नोंनावखौ एसे देखाय दे बाजै होनबाय आरोना बिनानावखौसो नायबावदो ओमफ्राय हाइनास्रि बर'आ कमेन्ट चेक खालाम आगै सना होनबाय आरोना हाइनास्रि बर'आ कमेन्ट चेक खालामनो थिनदों ओमफ्राय हाजो बसुमतारिया
दे आब' सना होनबाय आरो हाजोमाया मैखोमा मानखो बैखोमा बर'आ दे ना बाजै प्लिज होनबाय आरो ओमफ्राय माइनाव ओमफ्राय जोंहा हाजो दे आब' सना होनबाय आरो हाजोमा बसुमतारिया कमेन्ट चेक खालामना नायबाय नालाय दे आगै सना होनबाय ओमफ्राय मैखोम बर' मांखो दे ना प्लिज आচ্ছা फरायखांबाय आं माइनाव हाजोमा सना आंनि लोगो जादो दे सना होनबाय आरोना हाजोमा नोंखौ लोगो जानो थिनदों माइनावा हायनास्रि बर'आ मा होनखो थांथ'सोमोन देलायना आब' अखासो सिजा बोजोबबाय आচ্ছা टाउनाव थांदोंमोन आरोना आगै सोनाव अखा हासो गारदों नामा हायनास्रि आगै ओमफ्राय बबेनिमोनलाय हायनास्रि बर' आगै सना नोङो अदालुखौ खिथा हाजोमा बसुमतारी माइनाव हाय अके आब' सना होनबाय आरोना हायनास्रि बर' आङो बिस्वनाथ सारियालिनि आब' होनबाय बिस्वनाथ सारियालिनि ना ओमफ्राय जोंहा हाजोमा बसुमतारिया ब्लु होदे आब' होनबाय आरो र' होगासिनो आगै र' हाजोमा बसुमतारी नायदो आगै होबायमोन हाजोमा आगै जोंहा कार्तिक मांगो नोंजों थाफानाया मोजांथारलै बाजै होनबाय आरो नुदों ओमफ्राय नंगौ नामा ओमफ्राय मैखोम बर'आ होनबाय आरोना बाजै नोंनानोनि माथोल' खोनायो होनबाय रायज्लायफाबाय थायो माने बिदिनो मेसेजखौबो सोरबाफोर एसे माबा माबि हरलाबायग्राबो थायो नालाय ओमफ्राय नायै होयो आरो ओइ दाख्लै फार्स्ट LB माबा होनायाव बिदिनो जादोंमोन आरो ओमफ्राय हायनास्रि बर'आ नोंसिनिफ्राय जोबोद गोजान जायो सानैनि लामा होनबाय आरो हायनास्रि बर' मा होनखो आंबो LB होगोन आब' एसे उनाव सापर्ट खालामदो आब' आंखौबो उनाव जागोन दे आगै थांगोन आङो हायनास्रि बर' आगै सना टाइमासो खैथासोआव होगोनथाय हायनास्रि बर' माथो मैगं संखो आब'
संथ'वाखैनो आगै एलबि दोननानैसो संनोसै आरो ओमफ्राय मैखोम बर' मानखौ मा एसे समायना बाजै मोजाङै अनलायना था बाजै सना आदाजों नोंगौना अनलायखायो अनलायखायो आगै सना ओमफ्राय जोंहा हायनास्रि बर' मांगौ अनलायाबाबो जायो मैखोम बर' होनबाय औ नोंगौ जा रमायना फैबाय दे नै रमायना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आब'नो सङाखैनोलै आगै संथ'वाखैनो आं एलबि दोननानैसो संसै आङो एलबिखौ बिदि गोबाव होफेरामोन आरो ओमफ्राय दिनै एसे गोबाव होननानै होबाय आरो खननै होआसै आरो आङो दहाय 11थासोआवबो आं खनसे होयोमोन नालाय ओमफ्राय आङो खननै होआसै हायनास्रि बर' ब्लु होदो आब' आंनो होनबाय र' आगै र' इयो होबाय आगै सना नाय हायनास्रि बर' ब्लु होबाय नोंनो जोंहा थुलुना बर' मा होनगोन गुड इभिनिं आब' होनबाय आरोना गुड इभिनिं आगै एलबि बर' हेल' होनबाय हेल' एलबि बर' थेंक इउ आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलाव गोदान फैनायब्ला जइन जादों आरोना आंजों मैखोम बर'आ मा दे बाजै बेबादिनो सम फैबाय था होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा एलबिया गुड इभिनिं होनबाय आरोना गुड इभिनिं एलबि बर' फनखौ गारना होलाय बेहाय माबाया हाजोमा बसुमतारिया माइनाव को मैंने आपको पहली जॉइन कर लाइन थांना हालायबाय नै करके रखा है आप जॉइन नहीं किया तो जॉइन करो लेकिन आप ये चैनल लेना आईडी है आईडी है हाजोमा बसुमतारी आगै आं हरफिनगोन आङो सना हायनास्रि ब्र एलबि ब्र मैंने आपको साफ कर दिया होनबाय
एलबी आपको हाइनाश्री ने ज्वाइन कर दिया बोला, ज्वाइन हो जाओ हाइनाश्री से एलबी। हाजो बसुमतारी आब' सना आइडि हर दे आब' होनबाय आइडि उइ मानि हाजो आब' सना आइडि मानि आइडि आगै ओमफ्राय हाजो मा बसुमतारी आगै ओमफ्राय मैखोम बर'आ मा जाखो बाजैनो जेबो जायाखै लाइन थांना होदोंमोन। ओमफ्राय जा एलबि बर'आ अके हाइनाश्री होनबाय आरोना एलबिया अके होनबाय हाइनाश्री। एलबि बर' खालामबायलै एलबि मालिक होनबाय आरो आदसा खालामबाय होनबाय आंखौ एलबि बर'आ रायनाय आब' होनबाय मा एरायनाय आब' होनबाय आरो ओरैनो आब' एलबिया ब्लु बिदां बर' बुजिया नामालै आया र' एलबि ब्लु हरबाय आं एलबि आङो एलबि बर' आङो ब्लु हरबायमोन। लाना खारजागोन दे एलबि मालिक होनबाय आरो हा होनबाय हाय सिस्टार आई एम फ्रॉम मणिपुर होनबाय अच्छा आप मणिपुर से हो। थैंक यू मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए, थैंक यू वेरी मच। लाइक नहीं किया तो लाइक करो, चैनल में नया है तो ज्वाइन हो जा मेरे साथ। मैखोम बर'आ मा होनखो मैखोमा होनखो बाजै सना आं बाय होथ'बाय दे आगै सना दे फुल सपोर्ट में थैंक यू फुल सपोर्ट करने के लिए, थैंक यू वेरी मच। लाइक डन में थैंक यू लाइक देने के लिए। ज्वाइन भी हो जाओ मेरे साथ, ज्वाइन करो। हाजोमा बसुमतारी हेलो ऑल फ्रेंड्स, ज्वाइन नहीं है तो मेरे को भी ज्वाइन करो। मैंने अपी ज्वाइन करके देखा, ज्वाइन नहीं किया तो ऑल फ्रेंड मेरे को भी ज्वाइन करो।
हाजोमा बसुमतारी सब हाजोमा बसुमतारीखौ सब जइन होजाओ बसुमतारी से सब जइन होजाओ हाजोमा बसुमतारी से जइन होजाओ लोगोफोर हाजोमा बसुमतारीजों जइन जादो सोर सोर जइन गैयामोन कौन हाजोमा बसुमतारी से जॉइन नहीं है तो जॉइन हो जाओ प्लीज हाजोमा बसुमतारी ऑन होनबाय थांबाय एलबि बर' एलबि मालिक बहानि होनबाय आरो आङो बङाइगावनि एलबि बर' नोंलाय बहानि एलबि आङो क'क्राझार एलबिया मा एलबि बर'आ मा आदसा क'क्राझार आदसा एलबि क'क्राझार र' माबा ग्रोब माबानोसै ओरै फोरोंफैदो इखैसो सुहैनांसिगोन हाजोमा बसुमतारी अन होनबाय आरोना अनैनो दं हाजोमा बसुमतारी I am from Assam बिश्वनाथ सारियाली का है सिस्टार मेरा ओ आसाम बिश्वनाथ सारियाली एलबिया मा आंखो साफाथारलै बाला हा एमबि ओंखाम संदों बाजै होनबाय दे सं दे आगैसना सं एमबि लेथन 2.5 viewers हे सिस्टार जयेन मी बिके बर' ब्लग होनबाय आरोना लिंटना आदसा थैंक यू वेरी मच लिंटन मेरी एलबी स्क्रिप्ट में आने के लिए लाइक नहीं किया तो लाइक करो ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो जाओ मेरी चैनल में वीडियो में मैसेज करके रखिए एलबी ख़त्म होने के बाद मैं आपको रिटर्न करूँगी
लेटन जॉइन हो जाओ मेरे साथ लेटन बाजै ओमफ्राय नै ओरैनोसै लाइक डान होनबाय आरोना अ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ चेनेलाव गोदान फैनायब्ला मा होनो जइन जादो आरोना MB औ बाजै हिन्दीबो हायो नों होनबाय एसेल' हायो रोहन बसुमतारी लाइक होनबाय हाय रोहन लाइक देने के लिए थेंक यू लाइक होनायनि थाखाय थेंक इउ मनज मा खबर बाजै होनबाय आरोना मोजां खबरा आगैसना मनिता बर' हाय बाजै होनबाय हाय मनिता बर' हाय मबाइल सना होनबाय आरो सना लिंथना मा होनखो अबेनि जाखो नोंलाय होनबाय आरो आङो बङाइनि ओमफ्राय एलबिया मा होनखो नै एलबि मालिक हा लिंटन मा खबर हा लिंटना ब्लु हो दे होनबाय लिंटन जयेन जादो आंजों लिंटन होबाय आङो ब्लु होबाय आरोना ओमफ्राय आंजोंबो जयेन जादो आरो मबाइल हनै आदाया खिथु उनाव बास लिंटना मा होनबाय जागोन दे सिस्टार होनबाय आरो ने ओमफ्राय जोंहा हाजोमा बसुमतारिया लेंटन अन होनबा अनेन दं होनबाय आरोना ओमफ्राय नोजोर बसुमतारी बाजै दिनै मा ओंख्रि संगोन होनबाय नोजोरा ओंख्रिया मा जागोनथाय खांखिलर आलु लगायनानैसो संजानांसिगोन आरोना सोर सोर आंजों जयेन गैया जयेन जादो आंबो बेक हरफिनगोन लोगोफोर लिंटन नोजोर बसुमतारी बाजै मा खबर होनबाय मोजां खबरा मोजाङैनो दङथ'या एलबि बायलै बाजै डिउटि दं आंहा 8 PM निफ्राय दे बाय दे जागोन दे
ओमफ्राय थिखिनि अजाया थिखिनि अजा अन थिखिनि अजा मा ओंख्रि संगोन होनबाय ओंख्रिया मा सङो आलु खांखिलर लगायनानै संजानांसिगोन आरो मैगङा बेलेग मैगं गैया नोजोर दिनै मिरामिस ना मा बाजै होनबाय आरो दिनै मिरामिस नङा मोनजायोमोन ओमफ्राय जेबो गैया आरो बिस ओमफ्राय हाय बिस गरमाव मिरामिसानो गोथावसिन जायो आरोना माने आराम जायो देहाया थान्दानो दासान्दि बिराद गरम ना बांद्राय गरमानो थिखिनि अन होनबाय ओमफ्राय हाजेमा बाय बाय ओल्ड फ्रेंड मेरा अभी ड्यूटी काम अभी ड्यूटी में जाएगा मेरा सबको बाय बाय लिया है हाजेमा बसुमतारी ने सबको बाय बाय दिया अभी ड्यूटी में जाएगा बोला अच्छा ड्यूटी खत्म नहीं हुआ बोला हाजेमा बसुमतारी का ड्यूटी खत्म नहीं हुआ बोला सबको बाय बाय कर दिया फ्रेंड्स नोजोर बसुमतारी बाजै दिनैबो बेदर जायो ना मा बाजै होनबाय दिनैबो बेदर जानो दिनै मा बार दिनै मंगलबार समबार मंगलबार जायो बुधबार जायो बिस्थिबार जाया जाथिके अन दं बाजै दाब्ले थिनो दे हनै दोनबाय था नोजोर बसुमतारी होनबाय आरो थिखिनि अजाया मा होनखो बेदरसो बाजै फाग्लि उदाल बुधबारसो बाजै फाग्लिलाय होनबाय दिनै मंगलबारसो दिनै मंगलबारसो दां हा होनबाय दे लोगोफोर सोरबाफोर थुखोनायफोराव नुसनबायदोंब्ला एसे रायज्लायनो फैदोलाय एलबिखौथ' मानसिफ्रा नायलाबाय थायोना सोरनिखौबा थुखानो दिनेशर बर' मा खबर बिनानाव होनबाय
खबरा मोजां खबर दिनेशर आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय दिनेशर लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायब्ला जयेन जादो आंजों दिनेशर ओमफ्राय जोंहा दुंग्रा दैमारि फैबाय नुजाफैबाय थेंक इउ दुंग्रा आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बोरैबा थुखे थुखा नोंखौसो ग्रोब नोंनो ग्रोब सौफैबाय ओरैसै आरोना थुखे थुखा मोनफैबाय लाइक होआखैबा लाइक होदो दुंग्रा दैमारि ओमफ्राय जोंहा दिनेशर बरुवा मा होनखो बहानि बिनानाव होनबाय आरोना आङो बङाइगावनि दिनेशर लाइक होनानै होदो दिनेशर बर' ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदों बाजै नोंनि हाथाइया मा होनगोन मैगङा नांनो आंनावसो नाङा आन्दायबाय आरो मालाबा सल'बो खननानै होगोन आं गोदो बिराद सल'बो खनोमोन आरोना नाथाय खाफाला गाज्रि आरोना सौहैस्लाबनो हायासै सिंगारसिम जौगानो हायासै माने मा होनखो दिनेशर बर'आ मा होनखो होबाय लेंटना मा होनबाय नोंनि गोथार मन्दिराव फोसाब खालामबाय नंगौ ना थेंक इउ भेरि माच लेंटन हरबाय आं दिनेशर बर'आ मोनखो हाबा जाबाय नामा बिनानाव होनबाय ओं हाबा जाबाय आं फिसाला दङ सासे टेक्न'ल'जि आप कितना की लगती आप चाइना की लगती हो अच्छा टेक्नोलॉजी थैंक यू मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए लाइक नहीं किया तो लाइक करो मुझे है मैं चैनल में नया है तो ज्वाइन हो जा हमारे साथ चाइना जैसी देखती है क्या टेक्नोलॉजी अब नोजोर ओमफ्राय मा होनखो नोजोर बसुमतारी मा होनखो जोमावा लाइक दानपर्ति होनबाय नोजोर बसुमतारिया नोंगौ नामा बाजै होनबाय आरो लेंथना मा होनखो नोङो दाहाय एलबिखौ दोनबा रिटार्न खालामदो दे सिस्टारनो जा खालामगोन आङो लेंथन आया नमस्कार होबाय आरो खुलुमबाय आरो खालामगोन आङो खालामथारगोन आं सोरनि मेसेज माबा थाफैयो आङो माने खालामहरफिनजोबखायो आरोना एलबि दोननाय लोगो लोगोनो मैयाबो आं बिदिनो खालामदों आरो एलबि दोननाय लोगो लोगोनो दसे आङो रिटार्न हरफिनजोबदों नोजोर बसुमतारी बाजै हा होनबाय आरो ओमफ्राय जोंहा टेक्न'लजिया मा होनखो आप चाइना कि आदसा बेखौ फरायखांबायना आङो दिनेशर बर' मा आपको हिंदी भी आता है क्या भाभी जी आता है थोड़ा थोड़ा आती है विक्रम हाय बाजै होनबाय आरो हाय विक्रम मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो फ्रेंड्स लोगोफोर लाइक होआखैबा लाइक खावलाबायना होदो चेनेलाव गोदान फैनायबा जयेन जालाबायना होलाबायदो
साहिल हैं सुशील मोसाहारी हाय हाय मैं दिनेश्वर बोरामांक भाभी कैसे हो मैं अच्छी हूँ आप कैसे हो नजर मांक बाजै नोंनि मा ग्रहनि मोन आंबो लागौमोन बाजै खोन्था होनबाय आरोना आदै नंगौ नामा नोजोर ओमफ्राय टेक्न'लजिया मा होनखो आपको सी भाषा बोल रही हो आप कौन सी भाषा बोल रही हो मैं बोडो लैंग्वेज से बात कर रही हूँ अभी लेंटन नाम होनखो अन लेंटन अन होनबाय आरोना खोनादो र' Makan sudah tak? Ayo bayi makan sudah tak? Aduh. Nazar Bosumardar wasai bana. Nengah. Linton aman ke? Hey sister, तुम एसएमएस लैंग्वेज मालूम है क्या सिस्टर जी भाई एसएमएस लैंग्वेज मालूम नहीं है मुझे नहीं आती मुझे एसएमएस बात करना आती है थोड़ा नजर who are you आङो गरम ग्रह दानिखायनो सिख्ला आदसा ग्रहआव थानायखायनो सिख्ला मोनाखै खोमा बाजै होनबाय सिख्ला मोनाखै दाबो नोजोर नागिरनानै नोंखायनो नोंगौ जाखो नोजोर आगै ओमफ्राय लेंथ'ना मा होनखो अरी सिस्टार जी ओके डान अरी सिस्टार जी होनबाय ओमफ्राय खाम्बा हाय ओमफ्राय खाम्फा ओहो खाम्फा वेलकम मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू वेरी मच टेक्नोलॉजी आपके चैनल मोनेटाइज हो गया नहीं हुआ अभी तक 1000 ही नहीं हुआ मेरा चैनल सपोर्ट करो 1000 तक ही हो जाए कंपा ब्यूटीफुल थैंक यू वेरी मच थैंक यू कंपा नजर बसुमतारी बाजै बहा दानाय खोन्था दानाय अह माबा मन्दिरनिसो गानदों आङो नोजोर आस्थामखौ मा धोरोमनि नोंलाय नोजोर बसुमतारी खिन्थाहर लिरनानै होमबा आङो खिथानो हागोन आरो Kampa name अच्छा मैं Kampa name चाहिए क्या
मेरा नेम है विश्वकवि बसुमतारी नोजोर बसुमतारी मा बाजै दा मिनिसै नुदोंना खन्थाइया जोंख्लाब फैबाय दे मिनिला आङो होमबालाय ओमफ्राय जोंहा बाग्लारि हेलौ बाग्लारि हेलौ नोजोर बसुमतारी खुलुमबाय आरोना नै स्क्रिनाव हाथाइखौ एकदम मोगथाङाव गोलाव नुथारदों नामा हाथाइखौलाय नोजोर जों हाथाइ आंनिया गोजोंखा ओमफ्राय खाम्फाया मा लिरबाय जोंहा बिउटिफुल ब्लू होगा आपको ब्यूटीफुल ब्लू खंबा ब्लू चाहिए क्या देगा आपको जा बाग्लारि मांगो टेक्नो बाग्लारि ही मी होमबाय दा खाम्फाया बहुत खूबसूरत हो होमबाय ना थेंक इउ खाम्फा थेंक इउ भेरि माच नोजोर बसुमतारी बाजै बाथौसो आं होनबाय बाथौ आरोना आंना माबा जोंना धोरोमा माबा रुफामुनि आरोना जोंनिया खाम्फाया मा होनगोन एक बार बोलना हे होनबाय खाम्फाया ओमफ्राय बाग्लारिया मा होनखोब्रा आंनि मुंखौलाय आंहा बाग्लारिसो होनगासिनो जोंहा दुंग्रा दैमारिया मा ओंख्रै बाजै जाबायना जाथ'वाखै खाम्फा प्यारी बिउटिफुल होनबाय खाम्फाया थेंक इउ भेरि माच खाम्फा थेंक इउ खाम्बा नोजोर बसुमतारी नोंहालाय MMB होनबाय आरो MMB थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो MMB बाग्लारिया मा होनखो लेटन बांग्लारिसो होनदों आं ओरैनोसै नोजोरा मा होनबाय बाजै मा रुपामनि आं बुजियासै होनबाय आदसा गसाइगावआव माबा रुपामनि मन्दिर दङ ना ओमफ्राय बाग्लारिया मा होनखो MMB सालखेसो बाबा होनबाय आरोना ओमफ्राय मा होनखो प्रहलाद ब्रह्म हाय प्रहलाद मेरी एलबि स्क्रिन में आने के लिए थेंक इउ भेरि माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा साबस्क्राइब खालामदो प्रहलाद जोंहा दुंग्रा दैमारिया ओमफ्राय जोंहा रहाय बाबा नन बिटिआर बहानि जाखोलै बिमायालाय होनबाय आरोना आङो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा
प्रहलाला मा होनखो अखा हादों नामानो अखायाथ' दहायो गैया ओमफ्राय नै दानि एसे हादोंमोन गरमानो अयथासार ओमफ्राय जोंहा लेंथ'ना मा होनखो अनेक दंनो दुंग्रा दैमारिया बेसे खामायखो बाजै एवनोमनिलाय ओमफ्राय एम डि लेंथन ब्र हारसा फाग्ला होनबाय आरो ओमफ्राय लेंथना मा होनगौ अनै दंबाय नन बिटिआर मा होनबाय नुनाय मानि बङाइगाव होनबाय आरो जोंहा नन बिटिआर लाइट होआखैबा लाइट होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायब्ला जयेन जादो आंजों नन बिटिआर एसे आंनाबो थाबैनो 1000 जाथोंसै आरोना नायनो मोजां नुनायनि फैसा नोजोरा मा होनदों बाजै आं दिनैसो खोनाफेरबाय आं बाजै गाज्रि दा मोनसै बाजै सना गाज्रि मोनाखै मानो मोननो एम बिया मा होनखो जोंहा नन बिटिआर ब्र सनजित बिसाल सानजि बिसाल ओमफ्राय लेंथना मा होनखो एम ब्र आंखौ लाथ'नोसो होनबाय ब्रा होनबाय ओमफ्राय नन बिटिआर माने एम बि दाउथु राजा होनबाय आरो सोर एम बि दाउथु राजा होनबाय ओमफ्राय जोंहा नान बिटिआरा मा होनखो नान बिटिआर मा जयेनलै मा थांखो मा जयेनलै माथो जयेन जानो नागिरबा फैसासो बियो माथो होनबाय नान बिटारि आं माबा नान बिटारि जोंहा नन बिटिआरा मा होनखो माबा आंखौ मा होनो आंजों आंनि चेनेलखौ साब खालामाखैबा आङो साब खालामनो थिनदों आरोना नोजोर मा होनखो बाजै नोङो मोखाङाव मा लायो स्लिमथार आंबो लागौमोन बाजै हा होनबाय मोखाङाव जेबो लाया आङो जेबो फुननो रोङा ओमफ्राय नहीं आता रे बाबा सच्ची में बोल रही ना जेनी ब्लगा हेलो गुड इभिनिं आब' होनबाय हेलो गुड इभिनिं आगै जेनी आंनि एलबि स्क्रिनाव नुजाबोनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो आगै ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा जयेन जादों आंजों साब खालामदो आरोना नोजोर बाजै सोर दं खाथियाव होनबाय आरोना दंलाबायो नै गथ'फोरबो दंलाबायो र' डिस्टार्बनि मानसियालाय जोंनि 44 जोंनि मा होनखो 44 लाइक दाननो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मनज कसारिया मा होनखो मा ओंख्रि होनबाय आरोना ओंख्रिखौनो संथ'वाखै मा संनाय जायो ओमफ्राय जोंहा जानि ब्लग हाय लेंथन सार होनबाय नै जोंहा जानि ब्लगा ओमफ्राय ब्लेक थांबाय नान बिटिआर ओइ बिमा खाफालनि खानायखौ एसे मा होनखो बोखार दे ओमफ्राय जोंहा ब्लेक
कब्राया नुजाफैनो हाबायना थेंक इउ ब्लेक कब्रा आंनि एलभि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना लाइक होआखैबा लाइक होदो हाय आं फैलायबाय आगै होनबाय आरोना दे थेंक इउ भेरि माच फैनायनि थाखाय ओमफ्राय जोङो नान बिटिआरा मा होनखो आंनि नेमखौ मा होनलाबायखो हो नान बिटि सनितपुरनि आरोना बियो नान बिटिआर मा आंनि नेमखौ मा होनलाबायखो ओइ नान बिटिआर मा होनखो एमएमबि ब्र सनजित फिसाय होनबाय सनजि ओमफ्राय जोंहा मा होनखो जेनि ब्लगा मा होनखो आब'आ बहानिमोन बुंलाय आब' होनबाय आरोना आगै आङो नै बङाइगावनि ओमफ्राय जोंहा एमएमबि ब्लगा मा होनखो मोखाङाव बिउटि फ्लावार मलम लायो खोमा बिउटि फ्लावार मलम लाफेरा नायनोबा फै मोगथाङाव रियेल महर नुगोन रियेल महर नायनोबा जोङो माने आङो फ्लावाराव मोखां सुजाफेराखै आरोना दिनैसिम थगायाखै आङो माने मोखाङा बांसिनसो गाज्रि जायो नालाय बांसिनसो गाज्रि जायो आरो ने ओमफ्राय पाउडार फुननो नामा व्हाइट टन पाउडार फुनो आङो मोखाङा गलाब गलाब नुखायो व्हाइट टन पाउडारजों रियेलाव लोगो हमनोबा फै एमएमबि ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजै मा खाफाल हमखो होनबाय ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्राया मा होनखो आं थाइलेण्डआवसो दं आब' होनबाय आदसा आगै नों थाइलेण्डआवसो दं आरोना ओमफ्राय जोंहा नान बिटिआरा मा होनखो देलै बिमा खाफालनि खानायखौ एसे गैलानो नै बेखौ गैया सानदों ओमफ्राय जाजाब नोजोर बसुमतारिया मा होनखो जालायबाय नोंसो लुगैलायबाय होनबाय जालायबाय नोंसो लुगैलायबाय होनलायबाय आरो नोजोरा ओमफ्राय बिया मा होनखो आङो रुलुं मिलाव दंखायो ना होनबाय होनबाय एसे आवगायबोबानो लोगो मोनगोन नोङो रुनुमिलखौ एसे आवगायबोबानो आङो थायोना एमएमबि नोङो अबेनि एमएमबि खिथाहरलाय ओमफ्राय जोंहा नान बिटिआरा मा होनखो थगायोसो चिरां बङाइगावनि हिनजावफोरा लोगो हमा बि बसुमतारी आरो गितिका बेसोरबो बिराद थगायबाय आंखौ होनबाय आयै बिसोर मालाय बेलेग ना ओमफ्राय आंहा बेलेग फै लोगो हमनोबा फै लोगो हमनोबा फै खिथाखाबाय गोजोनपुरियाव थायो सोर सोर लोगो हमनो फैनो हागोन बेरायनो फैनो हागोन गोजोनपुरि हाइरड खाथियावनो थायो आरोना ओमफ्राय जोंहा नान बिटिआरा मा होनखो आं नै हिमालय हटेलावनो दं होनबाय आदसा हिमालय हटेलाव दं आरोना फैबाय
हेलौ लोगोफोर थांजोब्बायसो आरोना माबा मबाइलानो सुइस अफ जानानै होदों नै मबाइलानो सुइस अफ जानानै होदोंमोन लाइनाबो थांबाय सार्जखौनो होआहाय बेस्राबो मबाइला सुइस अफ जादोंमोन बाजै नेट गैया नामा होनबाय नेटआ दङ ओमफ्राय जेराव नेट दं बेयो सुइस अफ जानानै होदों आरो ओमफ्राय नान बिटिआर मा होनखो माथो जानायमोन बिमा होनबाय मबाइलानो सुइस अफ जानानै होदों आरो जेराव नेट दङ बेहाय नेट गोनां मबाइला ओमफ्राय नान माबा बिटिआरआ मा होनखो अफसो जादोंमोन आरो ओमफ्राय औ अफसो जादोंमोन ओमफ्राय जोंहा नान बिटिआरआ मा होनखो आंलाय बेखौनो एमबि सोनासो हरनो सानलायथारदोंमोन नाम्बार थानायमोनब्ला होनबाय ए नंगौ नामा ओमफ्राय रबिन बर' ओमफ्राय हाय होनबाय हाय रबिन बर' हाय हाय नान बिटिआर दे नाम्बार हरलाय बिमा लोगो हमनो थांनि आं होनबाय आरोना आदसा नाम्बारखौ मारै हरोबा नाम्बारखौथ' बेयाव हरदो ओमफ्रायो पेज दंबा मेसेन्जाराव हरजागोन पेज दं फल' खालामजागोन नान बिटिआरावबो थायो आरोना ओमफ्राय दासो मा नाम पेजनि नामा होनबाय आरोना बिस्वकबि पेजनि नामा आंना बिस्वकबि बसुमतारी आरो नान बिटिआरआ मा नाम होनबाय आंना ओमफ्राय जोंहा मा होनदों नेगांगम फाइ फ्रिम मणिपुर फाल फ्रॉम मणिपुर अच्छा मणिपुर से नेगागम थैंक यू मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो अगर चैनल में नया है तो सब करके दीजिए नान बिटिआर गाबोन 1 PM आवनो थांफिनसिगोन आं बेनिफ्राय होनबाय आदसा गाबोन थांफिनगोन आरोना आदसा बिदिबा दंमारो नामा बेयाव ओमफ्राय जोंहा बिबारि नार्जारि नुजाफैबाय नै थांगो बिबारि नार्जारि आरोना लाइक डान सिस्टारनो थेंक इउ सिस्टार लाइक होनायनि थाखाय बिबारि आगै नान बिटिआर इउटुबाव लिंक गैया नामा होनबाय आरोना
नाम्बारखौ इउटुबजों लिंक दङ ओमफ्रायो नान बिटिआर डिस्टार्बनो माथो गदायसो गदायसो आच्छा बिबारि नार्जारि नान र' नों हिन्जावफोरजों लोगो हमनोसो थांदों नों होनबाय हा हा ओमफ्राय नान बिटिआरा मा होनखो ओइ बिबारि बाजै लेंदो दे बेखौ नोङो दिनैनिफ्राय होनबाय बिबारि नार्जारि नान बाजैसो जालायबाय हा हा होनबाय नान बिटिआर माथो फाग्लि नोंखौ नांला आंनो होनबाय नोंखौ नांला बिबारि नार्जारि लोगो दा हमखा सनाफोर हिन्जाव साथाम गोजो दं नामा बेहा ओमफ्राय सेमार'आ मा होनखो बाजै बबे गामिनि होनबाय गामिया आंना बङाइगावनि सेमार' आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो सेमराम ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरोना सेमर' अननानै नान बिटिआरा मा होनखो आं मालाबा थांगोन दे बेरायनो होनबाय आरो मालाबा फैगोन नामा बेरायनो जागोन दे खनिमा हाय आब' होनबाय हाय खनिमा आगै आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो आगै सना खनिमा ओमफ्राय जोंहा मा होनगोन नान बिटिआरा होनबाय आरोना बिबारि नार्जारिया बिबारि नार्जारिया मा होनगोन खासि सिस मा खबर होनबाय खासि सिस्टार मा खबर होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा खनिमाया मा होनखो मा ओंख्रि आब' होनबाय आगै ओंख्रिखौनो संथ'वाखै एलबि दोननानैसो संसै आङो ओमफ्राय सना हेलौ सना होनबाय सनाया ओमफ्राय जोंहा खनिमा मा होनखो लाइक दान आब' होनबाय थेंक इउ आगै सना थेंक इउ भेरि माच ओमफ्राय सनाया मा होनखो आंनि जिअ होनबाय आंनि जिउ आरो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा खनिमाया मा होनखो मोजां ओंखि आब' बिबारि होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा नान बिटिआरा मा होनखो ओइ बिबारि सना होनबाय आरोना ओमफ्राय सना सनाया मा होनखो बहानि बाजै होनबाय आङो बङाइनि ओमफ्राय खनिमा मा होनखो नों बबेनि आब' सना आच्छा नों बबेनि आब' सना होनबाय सनाखौ सोंबाय खनिमाया सनाखौ सोंबाय आरोना बहानि होननानै ओमफ्राय नान बिटिआरा मा होनखो प्रकाश बसुमतारी एलबि
दंफैयो आं होनबाय आरोना एलबियाव दंफैयो ब्लगनाव ब्लगनाव एलबियाव दंफैयो आं होनबाय इटा जाखो 8:15 जाबाय ओमफ्राय जोंहा टेक्न'लजिया मेरे सुखा जवाब कितने बार दिया है हाँ मेरा सबल का जवाब कितने बार दिया है सबल का जवाब मेरी सबल सबल का जवाब दिया तो था ना पहले दिया दिया है ना जवाब दिया है ना टेक्न'लजि कनिमा सनाखौ सोङाखै आब' आच्छा नोंखौसो बुंदों आं आब' होनबाय अ आच्छा आंखौ बुंदों आरोना आदै सना बहानि आब' सना आङो बङाइनि टाइम जाबाय ने लोगोफोर आङो दायो एलबिखौ लाखिथ'नोसै आरोना टाइमाबो जाबायानो ओमफ्राय दीपक होनबाय आपका नाम क्या है होनबाय जी मेरी नाम बिट्सो कवि बसुमतारी है दीपक लाइक नहीं किया तो लाइक करिए लाइक दीजिए मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच दीपक चैनल में नया है तो सब करो दीपक रिपन रिपन हलमचारिया मा होनखो हेलो आबै मा होनखो रिपन हेलो रिपन मेरे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ हेलो लाइक होआखैबा लाइक होदो चेनेलाव गोदान फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर दीपक लाइक क्या है ना थैंक यू वेरी मच दीपक लाइक देने के लिए चैनल में नया है तो सब पे करके दीजिए सब करके दीजिए पिटियार ओमफ्राय मा होनखो रिपना मा होनखो बहानिलै आबै आङो बङाइगावनि आबै बायदि नुथारो नामा हेलो गाइस अभी मैं एलबी रखती हूँ टाइम भी हो गया बहुत
खाना भी बनाना है लोगोफोर आङो एलबिखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना ओंखामबो संनांगौ ना टाइमाबो जाबायानो एसे गोबावैनो होजाबाय सबको बाय बाय करती हूँ मैं मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए सबको थैंक यू वेरी मच आंनि एलबी स्क्रीनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बयखौबो बयनिसिमबो ओमफ्राय बाय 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 लोगोफोर बाय गाइस बाय